हाग्रामाया गाव हारसिं जानो थांगासिनो दङ आरो गावनो बिपिएफ दोलोनिफ्राय हारसिं रिजाइन जानो थांगासिनो दङ। सारा बुंलांखाबाय बेवहाय केम्पेइननि गोनांथि गैलिया। जोंनि 14 नं चिरां दुवाराव हाइकमान्डआ डिसिसन लानानै बे 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बोरै दैदेनलांनो दायित्व होयो बेनि सायाव गासिबो जाजोबलांगोन। जोंहा मानब गेदेर खाम्फा बिदा गेदेर खाम्फा बरगयारि आरो आंजों मोजां सोमोन्दो दंलायखायो, जोंहा गुड रिलेशनशिप दंखायो, गतिके बियो सम बायदि गासिबो जाजोबलांगोन। दैदेनगिरि बिथाङा दिनै नोंथांमोनजों थाफानानै रायजो राजानि मावनानै दिनै जयनिं जाबाय आरो मिजिंथिबावदों जोंनि इउपिपिएल दोलोआ गोबाव समनिफ्रायनो मोनसे फोथायनाय दङमोन जे मोनसे समाव बिटिसिनि लिडारखौबो जोङो खौसे खालामनो हागोन होननानै, आरो बेखौनो संदाननानै दिनै बिपिएफ दोलोनि मैखोम दैदेनगिरिफोर, जाय दैदेनगिरिफोरा थांनाय 17 बोसोर बर' हारिखौ आरो बर'निखौ दैदेनबोबाय, नाथाय हाग्रामानि निष्कार्जनि थाखाय बिथांमोना हारि सिबिनायाव मोजाङै बाहागो लानो हाजोबाखैमोन। हाग्रामानि बेक्तिगत स्वार्थखौ जाफुंहोनो थांनायनि जाहोनाव बिथांमोननि गोरबोआव दुखु मोनदोंमोन, हारि सिबिनो मिजिं थादोंमोन। बेनिखायनो डेम'क्रेटिकेलि जोंनि इउपिपिएल दोलोआ गासैनोबो समान मोनथाय होनायनि जाहोनाव बेखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव बाहागो लाफैदों। दा मोनसे खोथाया सैथो, फैगौ समाव जोंनि मानब गेदेर चन्दन ब्रह्म बावैसो सिगांनो बिथाङा जयेन जालांबाय आरो खाम्फा बरगयारिया दिनै जोंजों जयेन जाफैबाय। गोबां स' मानसि लानानै नोंथांमोना साननैसो नेथ'बाव। हाग्रामाया गाव हारसिं जानो थांगासिनो दङ आरो गावनो बिपिएफ दोलोनिफ्राय हारसिं रिजाइन जानो थांगासिनो दङ। थासारिया माबायदि 14 नं चिरां दुवारनि थासारि, नोंथाङा जे नोंथांनि गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों बिपिएफ दोलोखौ गैया खालामनो हाबाय, माबायदि अनुभब मोनदों? जोंनियाथ' दहाय शिब सारा बुंलांखाबाय बेवहाय केम्पेइननि गोनांथि गैलिया। जोंनि 14 नं चिरां दुवाराव हाइकमान्डआ डिसिसन लानानै बे 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बोरै दैदेनलांनो दायित्व होयो बेनि सायाव गासिबो जाजोबलांगोन। जोंहा मानब गेदेर खाम्फा बिदा गेदेर खाम्फा बरगयारि आरो आंजों मोजां सोमोन्दो दंलायखायो, जोंहा गुड रिलेशनशिप दंखायो, गतिके बियो सम बायदि गासिबो जाजोबलांगोन।